उनावहाय आङो रायलायलांनो मोनलादि खिथानो मोनलादि बिनिखायनो एसे खिथाखाबाय ओमफ्राय ओरैबायदि देलायनानै फैदों अनजिया देलायनायनि फैनायनि जाहोनाबो ओरैबायदि लाइफैनो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों माने दिनै आङो माइनाव लांनो फैदों आरोना जोंहा माइनाव लांफायाखैमोन माइयाबो ओंखारथ'खायाखैमोन जों गामिनिया माइनाव लांफायनायनि जेबो दिन तारिख गैया मात्र माइया ओंखारबानो लांफाय जायो आरो ओमफ्राय दा माइयाबो ओंखारजोब्बाय ओमफ्राय ना थांनाय बोसोरावबो आङो माइनाव लांफायदोंमोन ना ओमफ्राय आं फैनायाव बिदिनो फेक रायलायबाय थादोंमोन थांनाय समावल' रायलायाखैमोन ओमफ्राय गोबाङानो आंखौ कमेन्टआव बुंहरदोंमोन आरो माइनाव लायनायाखि सोरबा बेबायदि रायलायलांबाय थायो रायलायनो मोना आरिया नोंनि माइनाव लांनाया जायाखै मायाखै होननानै गोबाङानो बुंहरदोंमोन नाथायबा बेफोर नेमा मानसिसो खालामनाय नालाय ओमफ्रायो जों गामिनिया ओरैबायदि आरो लांनो फैनाय समावहाय नों मा रायलाय गोसो बायदि रायलायनो हागोन खिन्थु बावनानै लांखांनायनि उनावहायसो रायलायनो मोना आरोना ओमफ्राय दा जों गामिनिया बिदि नेम नालाय बिनिखायनो आं फैनाय समाव रायलायनाय जादोंमोन थांनाय बोसोराव ओमफ्राय एबारावबो रायलायनाय जाबाय ओमफ्राय माइनाव लांनो थाखाय मा जगार नांगौ बेखौ जोंहाया बानायनानै हरजोबखाबाय ओमफ्राय बोरै बावना लांनांगौ बबेथिंनिखौ लांनांगौ बेखौबो खोन्थाहरखादों ओमफ्राय मा जगार नांगौ बेखौ एसे देखायनोसै ओरैनोथ' मिथिखायो मिथिनायाव अब्लाबो एसे देखायनोसै आरोना नै खासिजों माइ हागोन ओमफ्रायो लाइजुलाइ गांनै हरफादों गांसेया बावनायनि ओमफ्राय गांसेखौ माइखौ बेयाव हानानै माबाना लांसिगोन आरोना थननानै लांसिगोन ओमफ्रायो नै जि गुफुरजों मेरायना लांगोन माइनावखौ ओमफ्रायो जानाय थाव ओमफ्राय गय जरा फाथै जरा बिबार ओमफ्राय धुप ओमफ्रायो आलारि बाथि बिदिनो माबा खुन्दुं बिदिनो बावनाय थिनायफोराव मा नांगौ बेफोर गासिखौबो हरजोबदों आरोना ओमफ्राय नै माबा बेयावहाय टिक्लियाव दै सान्थि हरफादों बेखौ बै माइनाव बावनायनि सिगाङावहाय एसे सोरगिदिं सारदिंनांगौ आरोना जेरै जोङो दै सान्थि सारनानै थारनानै लायो बेफोरबायदि आरोना ओमफ्राय बेखौ थांनाय समावहाय एसे लुलांबाय थानांगौनो बेखिनियानो आरोना नेमा दा उनावहाय आङो रायलायलांनो मोनलादि खिथानो मोनलादि बिनिखायनो एसे खिथाखाबाय ओमफ्राय ओरैबायदि देलायनानै फैदों अनजिया देलायनायनि फैनायनि जाहोनाबो ओरैबायदि माइनाव लांनो फैनाय समाव बिराद मोजां देलायनानै फैनांगौनो खिन्थु आं एसेबां मोजां देलायाखैबाबो एसे माहाय मोजांखौनो देलायदों आरोना नाथायबा माबायदिसो नुखोथाय एकदम हाखु दाखु थुनथुर मुनथुर देलायनाय ओमफ्राय दायो जोङो माइनावखौ बावहैनोसै बेनो लास्ट रायलायनाय जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन नोंथांमोना मा कमेन्ट लिरहरबानो जाबाय
ओंखामखौ लायनानै फैखांबाय जोङो माइनावखौ ओमफ्राय एसे ड्रेस चेन्जबो खालामबाय नै ओंखाम मैगं सङाखै नालाय दासो संनोसै खामोनथा जाननानै होग्रोबाय ओमफ्राय मैगंखौ मा संनाय जायो नोंथांमोननि एसे देखायलांसै आरो दुब्लि बारियाव थांनानै ओरैबायदि गन्थंआनो जाखालामोन आंना साइनास गोनां मानसिफोराना बिदि माइबारिफोराव बारा हाबसोनानै थानो हाया न' लोगोफोर जिबायदि सें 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 मोनखावजोबो आंबो बिदिनो मोनथारबायमोन खामोनथा जाननानै होग्रोबाय ओमफ्राय दा नै फान्थाव आलु मुला ओमफ्रायो बुट दालि सोमनाय मैगंखौ हानानै लाखांबाय नै आङो मुला फान्थाव आलु बुट दालि दहायबो खोन्थाबायमोनहाय खोन्थानायालाय अब्लाबो गाले गालेथार बे अनजिमाया ओमफ्राय नै बियो केरेला फ्राय ओमफ्राय ना नै बिखौ र' नै सिङाव पानिलाव दङ मैयानो जानो होननानै हानायमोन आरो ओमफ्राय खोमा बिबार मोननायखाय खोमाजों नाजों जानानै दा मोनायाव जानोसै होननानै दोन्दोंमोन नाथायबा मोनायावबो जानाय जायासै हामा जानानै थाबाय दिनै जागोन होननानै साननाया गैला मोसौआ मोनजासिगोन बेखौ आयौ रायज्लायगौमानि नै आंना मस्ला सेरनाया खामलायलायलांनायसै जायोहाय बे अनजिमाया खामनो खमहेबाबो गासिबो जायो बे बुरै मानसिनियालाय न' लोगोफोर गरसे गोलैलांनायखौ नागिरनांगौ सानैल' मानसि नालाय मा जाबावगोन नायलाय सारायानो गिदिर